खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बावखुंग्रि फोरबोनि उनाव बावखुंग्रि हाजोआव बुंफबदों प्लास्टिकनि बथल आरो प्लास्टिकनि दाखोर दाला थारैनो बावखुंग्रि फोरबो बानजाय आफादा बेफोरखौ नोजोर होआखै नामा बावखुंग्रि फोरबो सामलाय आफादा मानो मेगन मोसेबना थादों नंगौ बावखुंग्रि फोरबोनि उनाव प्लास्टिकनि बथल आरो प्लास्टिकनि दाखोर दालाफोरजों बावखुंग्रि हाजोनि समायना मिथिंगाया बुंफबदों थारैनो बावखुंग्रि हाजोनि समायना मिथिंगा आरो जायखौ जों मान होयो बै समायना हाजोआव बेफोरबायदि प्लास्टिकनि बथल आरो प्लास्टिकनि दाखोर दाला खालामनानै गुबुंले खालामनाया आरो खहा खालामनाया जोबोरैनो दुखुनांथाव बाथ्रा बावखुंग्रि हाजोनि समायना मिथिंगाखौ गुबुंले जानायनिफ्राय रैखा खालामनाया बावखुंग्रि फोरबो सामलाय आफादनि मावनो गोनां बिबान थारैनो बावखुंग्रि फोरबो सामलाय आफादा बावखुंग्रि हाजोनि समायना मिथिंगायाव दाखोर दाला गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नुसेयावबो मेगन मोसेबना थादों नामा मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन